एबसुआ बेबायदि गाज्रि इनस्टिगेट खालामनायनि जुदि 1% जुदि एभिडेन्स दङब्ला 1% जुदि बेबायदि तथ्य दङब्ला जोंनो हो आङो बेखौ प्रत्याबान खालामदों चेलेन्ज खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं रिजाइन लागोन आरो बे घटनाखौ जुदि जोङो खालामदोंब्ला जोंनि मायबा तथ्य दङब्ला जेलाव थांनो थाखाय रेडि जों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मा बुंदों खोनादोंना दा बिथाङा बुंदों सेक्रेटारियेट अफिसनि जेनाखि मा होनो एसेम्बलि हाउसखौ देफाय देसि खालामनाय आरो गोबां खौथि थाखानि खहा खालामनायाव एबसुआ खुनु लोब्बा गैया होननानै बिथाङा बुंदों आरो जुदि लोब्बा दंब्ला आसुगुर गावगासे जुदि फोरमान दंब्ला बिथाङा जेल खानायाव थ्रोब हाबनो राजि जादों नङा होमब्ला दा जों बेफोरखौनो सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन दिनै मोनसे बर' हारिनि गोथार आफादनि सासे दैदेनगिरि जानानै बिथाङा बेफोरबायदि नङै बाथ्राफोरखौ बोरै बुंनो हायो आरो रायजो राजाफोरखौ बिथाङा मारै मिसलेट खालामनो हायो आरो दिनैनि दिनाव बिथांखौ बुंनो थाङोब्ला सासे लाजिनो रोङै आरो थगायसुला सासे गोथार आफादनि दैदेनगिरि होननानैसो जों दिनै बुंनो हायो दिनै बिथाङा इउपिपिएल नङा होननानै बोराबो एबसुआ इउपिपिएलआ एबसु होनब्ला बिथांमोनहा दुखु मोनो दा दिनै फाइनालि बिथाङा जेनाखि इउपिपिएलनि बाउन्डारियाव थानानैसो बिथाङा दिनै एबसु अफिसखौ सलायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै दैदेनो दा दिनै बेनो जाहैबाय दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल नङा थारमानि इउपिपिएलखौ बिथाङा सापर्ट होआ जाहैदों नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन आरो बिथाङा दिनै लाजिनो रोंगौब्ला मानि जेल खानायाव हाबनानै थानांगौ आरो जुदि बिथांनाव लाजिनो रोंनाय आरो गन्थं दंब्ला दिनै मानगोनां दिपेन बर' बिथाङा जेल खानायाव हाबना थानांगौ दा दाख्लिनि जेनाखि बुफाय बुसि जानाय बे घटनायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा लोब्बा गैया होननानै मानो बिथांमोना बुंबाय थाखो जेब्लानाखि बै अफिसाव गिलु फालु गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन गेट बारखोनाय जाथाय जादोंमोन गेट नारफायनाय जाथाय जादोंमोन अब्ला बे लिलि लाला बिरदाबायनाय बे फ्लेगा सोरनिमोन बे गोमो गाबनि ओरै दाहाल थुंग्रि होलायलायनाय फ्लेगा सोरनिमोन नङा होमब्ला माने बे एबसुनि फ्लेग नङा रायजो राजाफोर माने गोदान आफाद उजिदों खोमा नङा होमब्ला दा बेयो आरो दा साननो गोनां दा बेफोरबायदिनो बिथांमोनहा मोनसे पलिटिकेल हान्जाजों लोगो जानानै मोनसे दिनै बर'नि गोथार माहारियारि आफादखौ दिनै बिथांमोनहा गुबुंले मोनसे राजनिति हान्जा माने खालामबाय आरो दा बिनिफ्राय देरसिन हारिनि थाखाय खुनु दुखु नांथावसिन जेबो गैया होननानै जों साननो गोनां आरो बिथाङा बुंदों इउपिपिएल नङा होनबाय थायो आरो बिथाङा दा दिपेन बर' बिथांनाव आं दिनै फंनैसो बाथ्रा कुइसन खालामगोन दा बेनो जाहैबाय दिपेन बर' बिथाङा दिनैसिम मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथांखौ दिनैसिम माब्लाबा बुंफेरदों नामा हाग्रामा महिलारि सार बिथाङा हारिनि थाखाय गोबां खामानि मावदों दिनै दिपेन बर' बिथांनिफ्राय माब्लाबा बेफोरबायदि राव ओंखारदों नामा दिनै इउपिपिएल दोलोनि नेताफोरनिफ्राय माब्लाबा बेफोरबायदि राव ओंखारदों नामा दिनै हाग्रामा महिलारिया जाथिनि थाखाय हारिनि थाखाय जेबो मावाखै होननानैसो बिथांमोना गिलु फालु दावराव दावसि आन्दलन खालामबोबाय थादों दा 17 बोसोराव बिथांमोना हाग्रामा महिलारि सारनि जेनाखि बिपिएफ दोलोखौ बिथांमोना लथर फथर मानि फोजोबस्रांनोसो बिथांमोना दिनै जुजिबाय थादों आरो बिनि उनाव इउपिपिएल सरकारा फैदों दा बे समावबो बिथांमोननि जानानै खामानि मावदों आरो बिपिएफ दोलोखौ फोजोबस्रांनायनि बिथांमोना खामानि मावबाय थादों दिनै दिपेन बर' बिथां आरो एबसुआ बुंनो हादों नामा बुंफेरदों नामा माब्लाबा हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो गोबां हारिनि थाखाय खामानि मावदों होननानै दिनै मालाबा दिपेन बर' बिथाङा बुंदों खिन्थु दिनैनि दिनाव दिपेन बर' बिथाङा बे प्रमद बर' बिथां
थारमाने प्रमद बन्दु बिथाङा बे BTC आव दिनै जिर' माने मोनसेबो खामानि दामानि मोनसेबो डेभेलपमेन्टनि खामानिखौनो मावदों ना माबा मोनसे खामानिखौनो मावदों आरो रायजो राजाफोरनि उन्नतिनि खामानि मावनायखौथ' दिनै बारहो अब्लाबो दिनै दिपेन बर' बिथाङा बुंबाय थादों प्रमद बर' बिथाङा जोबोद मोजां हारिनि थाखाय खामानि मावदों दा बे मा दिपेन बर' नोंथां दिनै हाग्रामा महिलारि सारा सेक्रिफाइस खालामनानै दिनै BTC लाबोदों दिनै बे BTCनि गेजेरजों गोबां माने जोंनि BTC हालामाव गोबां डेभेलपमेन्टनि खामानि जादों आरो गोबां जौगादों बै समनि BTCआ मामोन जेब्ला BTC गैया बे BTC माबाया ओनसोला माबायदिमोन दिनै बेफोरखौ दिपेन बर' बिथाङा नुवाखैमोन नामा ना बिथाङा दैखरनि एम्बुसोमोन नामा आरो जेब्लानाखि प्रमद बर' बिथांनि सरकारा फैयो अब्लासो माने बै दैखरनिफ्राय ओंखारनानै माने नुदों खोमा बिनिखायनो माने बे 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि मावनायखौल' नुदों खिन्थु बै समाव दे गाव दैखराव थानाय समाव दे बे BTCआ एसेबां रोहो रोहो डेभेलप जादों बेखौ नुवाखैमोन रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै बिथांमोनहा UPPL जों लोब्बा गैया UPPLआ एबसु नङा माब्रै बुंनो हायो आरो दाखालिनि जेनाखि सेक्रेटारि बुफाय बुसि खालामनायाव बिथांमोनहा लोब्बा गैया होनबाय थादों बिथांमोनहा लोब्बा गैयाब्ला मोनसे आनसलिक अफिसनिफ्राय गारि गंनै हाखु दाखु लेंहरब्रबनाया दिपेन बर' नङामोन बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिसोमोन ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन दा आं मोनसे सल' खिन्थानोसै दा बिथाङा लोब्बा गैया होनदों लोब्बा गैयाब्ला बै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय माखासे मावथि बिथांमोनहा जेब्लानाखि गारिजों थांनो नागिरदों दाखालिनि आन्दलनाव अब्ला सासे सारा बुंदोंमोन सोंदोंमोन गामिनि मारै एफा हाखु दाखु बबाव थांनो नागिरखो होननानै सोंदोंमोन आरो दा सोंबाय नालाय एसे प्रग्राम दं दिनैहाय सेक्रेटारियेटआव एसे दावराव दावसि जानो हागौ बुफायला बुफायलि जानो हागौ होननानै बे सारनि सिगाङाव क्लियार हिसाबै एबसुनि सासे मावथि बिथाङा बुंदों दा बेयाव जाहैबाय एबसुआ लोब्बा गैयानो रायजो राजा नोंथांमोन दा बेखौ लानानै आं मैया भिडिअ खालामनो थांदोंमोन नाथाय साख्रि मावनाय हिसाबै बिथाङा माने भिडिअ क्लियारिफिकेसन होथ'ला होननानै बिथाङा थादों आरो दा सिन्था खालामदो दिनै एबसुआवबो मोजां मानसि दं एबसुआवबो साननो हनो गोरों मेलेमनि गथ'फोर दं दिनै दिपेन बर'आ ओरैबायदि माव होनबानो बै एबसुनि गथ'फ्राबो बुजिनो साननो रोंनाय जाबाय नैबे दानि बे जुगाव बिनि थाखायनो दिपेन बर' बिथाङा दिनै मा मावो मा मावा दिनै गोबां एबसुनि मावथि बिथांमोनानो दिनै खिन्थाहरगासिनो दं अब्ला नों सोरखौ थगायनो दिपेन बर' नोंथाङा गादिनि सार्थ'आव थाखानि सार्थ'आव दिनै खाना जादों जाथिया बबे लामाजों थांदों दिनै BPF दोलोखौ फोजोबनो नोंथाङा आन्दलन खालामदों बे ST होबथानायनि आन्दलन नङा गादि गोमाजानायनि दुखुआव प्रमद बर'खौ गादियाव लाबोफिननो नागिरनाय बे मोनसे दावहासो दिनै सिसि2 होनबाय सिसि2यासो खालामदों होनबाय दा सिसि2नि दैदेनगिरि अदित्य खाख्लारि बिथाङानो दाखालिनि जाथायनि सोमोन्दै जेबो मोनथिया होमब्ला बियो सोरनि दाय रायजो राजाफोर दा आङो गोबां बाथ्रा बुंला दिनै जेसेबांखि थगाया मानो दिपेन बर'आ माने बे दाया गावनावनो गोग्लैगोन फाइनालाव माने रोखा रोखा आरो दिपेन बर' बिथाङा जुदि बे एबसु आफादाव थानांगौब्ला आरो थाबाय थानांगौब्ला बे एबसु आफादा माब्लाबाबो मोजां जाया रायजोफोर बेखौ सिन्था खालामनानै ला दा लाजिनो रोंगौबा बिथाङा बै जेलखानायाव हाबना थाहैदोब्रा हाबना थानांगौ बिथाङा बुंखादों माबा मोनसे आसुगुर गावगासे प्रुफ मोनोब्ला आं जेल जानोबो राजि होनखादों नाथाय BPF दोलोनिफ्राय केस होग्रा जेल जाहोग्रा गैया दिनै नोंथाङासो लाजिनो रोंगौब्ला दिनै नोंथाङासो जेलखानायाव थ्रोब हाबना थाहैनांगौ दा बिदि आरो दिनै बिथांमोना बेफोरबायदिनो रायजो राजाफोरखौ गोबां बाथ्रा गोबां जानला मोनला बाथ्रा बुंनानै मिसलेट खालामो आरो दा बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया आरो नैबे दानि जेनाखि STनि जेंना जेंसि बेफोर मोनसे पलिटिकेल माने जेंनासो होननानै जों दिनैनि सिगाङाव बुंनो गोनां जायो दाथ' लोगोफोर दिनै बेखिनियानोमोन थेंक इउ